इउपिपिएल दोला थाला रायजो राजा नोंथांमोन एकदम सुरमुर माने हांगार जाबाय आरो जोंनि जायगायावबो बे बिटिसियाव माने इउपिपिएल दोलोखौ माने नागिरबाबो मोननाय नंला माने ओरैबायदि अबस्था जाबाय जेरै मेलेरिया भाइरासफोर बेफोरखौ जेरै माइक्रस्कपजों नायबासो नुयो दा बैबायदि अबस्थाया जादों आरो बिथांमोनखौथ' आरो माइक्रस्कपजों नायबाबो माने नुनो मोननाय नंला आरो जाय बिथाङा गावबुराबो नाङा माने गादिनि थाखाय सोमावसाराखै होनग्रा मानसिया दिनै गावबुराखौ सिन्थाय लुबैयो आरो TCLCC चेयारमेन सिन्थाय लुबैयो बिथांमोना दा बेफोरबायदिनो बिथांमोना जाबखो थाखा फैसा खामायनायनि सिमां गिदिर गिदिर गारि घरा बायनायनि सिमां बयनिफ्रायबो देरसिन माहाजोन जानायनि गिदिर गिदिर सिमांफ्रा इउपिपिएल दोलावनो दंजोबो रायजो नोंथांमोन दिनै सेवलि महिलारि मेदामखौ लानानै फेमिलि राजखान्थिनि बाथ्राखौ बुंदों दा फाग्ला राजखान्थियाव फेमिलिजों खोथा थायो नामा बयबो राजखान्थियाव बाहागो लानो हायो न'खरसेयाव 10 जन दंबा 10 जनाबो बाहागो लानो हायो खुलुमबाय लोगोफोर इउपिपिएलनि हालोदखौथ' दिनै बयबो मोजां मोनथिखायो दिनै बिथांमोना बबे हालोदजों माने जुजिनांगासिनो दं आरो बबे बेहेराव बिथांमोना गब्रायदों दिनै बिथांमोना अलरेडि मोनथियो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बिथांमोना राजखान्थि खालामनो मोनसे माने लामा मोनै बायदि अबस्थायाव दङ आरो दिनै बिनिखायनो दिनै बिथांमोननि नेताफोर बिथांमोननि आइटि सेलफोर माने गोबां माने गोब्रामलाबायनाय माने थासारिखौ जों दिनै नुदों आरो दा दिनै बिथांमोननि अबस्थाया ओरैबायदि जादों रायजो राजा नोंथांमोन दा मोनसे साराय खिथु नङा होमब्ला दाखा माने हांगार थायो बेयाव गोसोम हांगार बै हांगारखौ माने मा होनो फुख'बाबो फुख'नो हायै बायदि माने फुख'नानै फोजोबनो हायै बायदि दिनै इउपिपिएल दोलोनि माने अबस्थाया बिदिनो जानानै दं आरो नंगौना रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना गावसिनि 5 बोसोराव मावबोनाय जेनाखि गाज्रि खामानिफोर बै गाज्रि खामानि मावनायफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा नोजोराव गोग्लैदों आरो नोजोराव गोग्लैनायनि थाखाय दिनै बिथांमोना गावसिनि दाय मावनायफोरखौ माने हुखुमोरनो हायाखै आरो मा दा दिनै बिथांमोना जोबनायनि सम सफैबाय नालाय माने बिराद माने माबा जाबाय आरो बिदिखौ माने आवनायलाबायबाय आरो बे इउपिपिएल दोला थाला रायजो राजा नोंथांमोन एकदम सुरमुर माने हांगार जाबाय आरो जोंनि जायगायावबो बे बिटिसियाव माने इउपिपिएल दोलोखौ माने नागिरबाबो मोननाय नंला माने ओरैबायदि अबस्था जाबाय जेरै मेलेरिया भाइरासफोर बेफोरखौ जेरै माइक्रस्कपजों नायबासो नुयो दा बैबायदि अबस्थाया जादों आरो बिथांमोनखौथ' आरो माइक्रस्कपजों नायबाबो माने नुनो मोननाय नंला आरो दा जिखुनु हक रायजो राजा नोंथांमोन दा दिनै इउपिपिएल दोलोनि अबस्थाया बेफोरबायदिनो जादों दिनै बिथांमोना ओरैबायदि गोब्रामबाय माने जोबथा सम सफैबाय नालाय बेफोरबायदि जाबाय आरो दिनै मानाव गिदिर महिलारि सार बिथांनि बिसि सेवलि मेदाम महिलारिखौ लानानै दिनै इउपिपिएल दोलोनि नेतायानो हक आइटि सेलानो हक सापर्टार बिथांमोनानो हक माने बिराद जानला मोनला बाथ्रा बुंलाबायनायखौ जों दिनै नुदों आरो माने बिपिएल दोलोआलायनो मोनसे माने फेमिलि राजखान्थि दोलोसो जाबाय जाहैदों बिराद फाग्ला मानसि दं बे दोलोआव आरो बे दोलोआव माने मालायनि मोजां गाज्रिखौल' नुहुरो देशनि मोजां गाज्रिखौ साननाय देशनि मोजां गाज्रिखौ नोजोर होनो हानाय बिथांमोननि माने मेलेमाव खुनु साननाय गैया आरो सोर बेक्तिया सोर लिडारा माबायदि गारि बायदों सोर बेक्तिया बिल्डिं लुदों सोर बेक्तिया मारै माहाजोन जादों सोर मा जादों सोर मा खिदों बेफोरबायदिखौल' हिसाब लायो इउपिपिएल दोलोनि नेताफ्रा आरो दा
दा बिनि सारा बिथांमोना मोजां खामानिखौथ' मावनो हाखाया, बेखौथ' मिथिखागौ। दिनै सेवलि महिलारि मेदामखौ लानानै फेमिलि राजखान्थिनि बाथ्राखौ बुंदों। दा फाग्ला, राजखान्थियाव फेमिलिजों खोथा थायो नामा? बयबो राजखान्थियाव बाहागो लानो हायो। न'खरसेयाव 10 जन दंबा 10 जनाबो बाहागो लानो हायो। बेयाव दिनै राजखान्थि फोथाराव रावबो बादा गैया। रोंगौथि हिसाबै, कुवालिटि हिसाबै जाय बेक्तिया गाव गावनि कुवालिटि लानानै एबा गाव गावहा माने बैफोरबायदि राजखान्थि फोथाराव माबा मोनसे जानायनि कुवालिटि दंब्ला बिथांमोना अट'मेटिकलि जाहैखागोन। जायोना जाया रायजो राजा नोंथांमोन? जाहैगोन, बिथांमोनखौ हमथानो हानाय नङा। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ हिसाबैसो दिनै सेवलि महिलारि बिथाङा माने केन्डिडेट मोनदों होनलाबायबा बेफोरबायदि जायो नामा? फाग्ला फाग्ला सोर फाग्लानि राव बिलाय? दिनै रनजित बसुमतारी बिथांमोन बायदिया दिनै थांनाय BTC इलेक्सनाव बिथाङा हारसिङैनो मोननै बेफोरबायदि दारायदों, नङा होमबा? दा बेफोरबायदि बयबो माने बाहागो लानो हायो। दा बिथाङा रनजित बसुमतारी बिथाङा जुदि गावसोरहा माने बिसि फिसा माने बादायनो हानाय पावार दंबा बाहागो ला। मा साथाम साब्रैल' 10-12 जनखौनो बाहागो ला फाग्लाफोर। आरो प्रमद बन्धु बिथाङाबो माने फिसाला फिसाजो माने राजखान्थि फोथाराव बादायनो हानाय दम दंबा बे इउजि ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लाजोब। बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया। बेफोर गाव गावनि रोंगौथि हिसाबै, गाव गावनि कुवालिटि हिसाबै बेफोर मोनोब्रा फाग्लाफोर। बेफोरबायदिजों जाया। राजखान्थियाव बयबो बाहागो ला। थाखा फैसा दंब्ला, मेलेम दंब्ला बेयाव जेबो बादा गैया। मालायखौ सानै साथाम MLA MCLA जादों, माबा माबि जादों होनलाबायबा फाग्ला बे राजखान्थिनि खोथा जायोना? थारमाने नोंथांमोनाव गियानानो गैया, मेलेमानो गैया आरो। दा बेफोरबायदि आरो। दा सिन्था खालामदो, UPPLनि नेता प्रमद बन्धु बिथां, दिनै बिथाङा हारसिङैनो सासे MP बो लाबाय दिनैहाय। सारा जिबन बिथाङा MP नि पेन्सन मोनजानो थांगासिनो दं। दा बेखौ नोजोर दंना गैया? आरो बिनि सायाव बिथाङा MLA दारायबावबाय नै। आरो MLA आवबो बिथाङा सारा माने लाइफआव बिथाङा पेन्सन जानो थांगासिनो दं MLA निबो। नंगौना नङा? आरो बिनिफ्राय MCLA निबो बिथाङा सारा माने हल लाइफ पेन्सन मोनजानो थांगासिनो दं। दा बेफोरबायदिनो बिथाङा, जाय बिथाङा गावबुराबो नाङा माने गादिनि थाखाय सोमावसाराखै होनग्रा मानसिया दिनै गावबुराखौ सिन्थाय लुबैयो। आरो TCLCC चेयारमेन सिन्थाय लुगैयो बिथांमोना। दा बेफोरबायदिनो बिथांमोना जाबखो थाखा फैसा खामायनायनि सिमां, गिदिर गिदिर गारि घरा बायनायनि सिमां, बयनिफ्रायबो देरसिन माहाजोन जानायनि गिदिर गिदिर सिमांफ्रा UPPL दोलावनो दंजोबो रायजो नोंथांमोन। दा बिथांमोनाथ' जाथिनि थाखाय साननायाव गैया। जाथिया बबे अबस्थाजों थांदों, बबे लामाजों थांदों, बबे हाखरजों थांदों, बबे इसुआव गाब्र'हैनो नागिरदों दा बेफोरबायदिनो आरो बिथांमोना हिंसाल'। माने आरो IT सेलफोरनि बेब'हारफ्राथ' मा रोखोम मिथिगौ नोङो रायजो राजा नोंथांमोन? सोर हिनजाव दोनखारदों, सोर सोरजों फटक लादों, सोर बबेयाव बेरायदों फाग्ला बे देशनि मोजां मावनाय जायो। देशखौ गुबुंले खालामनायनि माबाखौसो लाबोयो बिथांमोननि IT सेलफ्राबो आरो। दा बेफोरबायदिनो UPPL दोलोनि मोनफ्रोमबो खामानि मावनाया जोंनि जाथिनि थाखाय जैग'था नङा रायजो राजाफोर। जाथिखौ बेहेराव खोख्लैनायनि, जाथिखौ मान सनमान फोजोबनायनि बेफोरबायदिनि खामानिखौसो UPPLआ मावदों। दा दिनै प्रमद बन्धु बिथाङा जुदि बेफोरबायदि हुलुस्थुल सिट लायालासिनो बै सिटफोरखौ जुदि माखासे दैदेनगिरिफोरनो होमोनलाय, बिथांमोनाबो हल लाइफ बिथांमोनाबो पेन्सन मोनजागौमोन, बिथांमोनाबो मानसि जागौमोन। दा बेफोरबायदिनो आरो। दा बुंनो थाङोबा माने बे UPPL दोलोआव माने गोरों मानसि गैया। बिनि थाखायनो दिनै सासे मानसियानो माने हुलुस्थुल पटफुलि लानानै आवगायगासिनो दं आरो। दा बै माखासे IT सेलफोरनि मानसिफ्राथ' मा मोनजायो? आरो जावलिया फावलिया सोरखौबा माबा माबि गाज्रि सेन्देल गानहोनानै हगारनाय, माबा हगारनाय, माबा माबि बेफोरबायदिल'सै बिथांमोननि खामानिया। बिदिजों फाग्ला राजनितिया जौगायो नामा? बिदिजों रायजो राजाफोरखौ आखायाव लाबोनो हायो नामा? दा रायजो राजाखौ आखायाव लाबोनोब्ला, दोलोखौ गोख्रों खालामनोबा
दिनै मोजां कन्टेन्ट लाबो, जुक्ति गोनां बाथ्रा लाबो, सोर मा मावदों बेखौ लाबो, सोर बबे लामाजों जाथिखौ दैदेनलांदों बिनि सोमोन्दो भिडिअ लाबो। फाग्ला सोरबा हिनजाव दोनखारनायनि, सोरबा मानायनि, सोरबा एकदम ए वाइ दा बेफोरबायदिनो आरो रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै सेवलि महिलारि मेदामखौ लानानै गोबां आइटिसेल बिथांमोन आरो इउपिपिएलनि नेताफोर बिथांमोना फेमिलि राजखान्थिनि बाथ्रा बुंनाया बेहा बिराद गिदिर गोरोन्थि आरो बे दोलोआव जाम्बा राजखान्थि दोलोआसो माने दामायनानै दं जों होननो हायो आरो जायनि थाखाय बिथांमोना बुजिनो मोना माने राजखान्थियाव न'खराव जेसेबां दं माने जैगथा हिसाबै बाहागो लानो हायो दिनै बिथांमोना बेखौबो मोनथियो आरो रायजो राजा नोंथांमोन। दा बेबायदिनो बिराद बखा बखा मानसिया इउपिपिएलआव दामायग्लुंनानै दं आरो माराम माराम मानसि आरो जेनेबा बुंनो थाङोब्लाथ' गोबां बाथ्रा दङ खिन्थु भिडिअ'आ आंना बिराद गोलाव लावलाला लाङो रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बेखिनियावनो दोनसै आरो फैगोन समाव इउपिपिएल दोलोआ माने थुबस्रा थुबस्रि बायनायनि अबस्था जानानै सुर मुर जानायनि अबस्थाया फैबाय आरो रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बेखिनियावनो इउपिपिएलआ जोब्बाय दिनै आरो बे जोबनायानो जोबथायलांबाय आरो बिथांमोनखौ जोबथारनाय फाइनालाव माने माइक्रस्कपजों नागिरबाबो इउपिपिएलआ बबे जायगायाव थादों होननानै माइक्रस्कपजों नागिरग्लुंबाबो सारा बिटिसिआव न'खर न'खर माइक्रस्कप होनानै जुदि नागिरब्लाबो बिथांमोननि दोलोखौ मोननाय नंला रायजो राजा नोंथांमोन। हेलु थेंक इउ।